इसे राखांनायखाय ना गुरनो थांनो ओंखारलायबाय नै लोगोफोरा जेखाइ खबाइ लानानै ओमफ्राय ओजोंहाय नै आब'आ नेखानानै दंफैयो माने लोमजाबाबो गारनो हाया होननाय बायदि आरो ना गुरनायखौ हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायखाना लाग्रोनो थाखाय बेर बुथेथे मरखौ लानानै आथिखालाव नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दं आरो ना लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार गालांबानो जाबाय ना लोगोफोर थ' होनबा लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामहोलांसै लोगोफोर ओमफ्राय नै बेसरा जि बरिया रानबाय आरो ना फिस्ला जालायनाय ओमफ्राय आङो बेसरखौ मोजां रानबाथाय बेफोरबायदि जावफिनो आरो मानो होनबाथाय बेसरा बिराद मैला मैथा दंमोन लोगोफोर ओंखायनो माने सुबाबो स्रां जाया आरो बेगरा मोख्रेबमोन ओमफ्राय जि मिहि गलायो आरो ना लोगोफोर अयदि दांबाथाय माबायो आरो स्र' गलाङो आरो बेसर राननायखौ मिथिखायो लोगोफोर हमथुमबाथाय स्र' गलाङो ओमफ्राय लोगोफोर बेसरखौ आङो मोजाङै जावग्रोबाय ओमफ्राय दसे थानानै आङो माइरंबो जावगोन लोगोफोर माइरं एसे जावस्रोना लानोसै ओमफ्राय बेसरखौबो एसे जावस्रोबाय ओमफ्राय मिलावहाय लांसिगोन आरो ना लोगोफोर हुख्रेमनो ओमफ्राय बोरायखौ बेलासियाव लांनो होदों आं लोगोफोर थावानो जि खस्थ' जायो आरो ना बेसरनि थाव जादावग्राखाय माने बायनाय थावफोरखौ थोआ लोमा बिदि भाबियो आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै आं जावखांबाय खाथेना दोनबाय साथा हमलायनानैसो माइखौ गाखावबाय आं लोगोफोर ओरैबायदि गोसा सान्दुं आरो ना बेनिफ्राय माइयाबो गोबांथार जादों नालाय लोगोफोर बेनिफ्राय माने साननै होबाय आरो दिनै माने रानगोन लोगोफोर ओरैबायसा गोसा सान्दुं नै माने गोबां लामखारबाय आङो लोगोफोर माइबो गायनांगौ फुनांगौ मोनफैथारबायना दैज्लाङा ओंखायनो माने माइ गायनाय फुनाय टाइमावथ' आरो माइ साइ लामनो बोरैबा मोनोना ओंखायनो खनसेनो बुरजा लामखाबाय आरो ना लोगोफोर मा होनबावनो आरो ना खेथियकनि हिनजाव जानानै आरो बेफोरखौ रेडि खालामना लाखायाबाबो जाया बिराद गोसा आथिङा ज्रोम मोनलायदों स्रें होनलायबाय जि रानखाबायबो बियो स्रिं होनजोबखादो रानबाय बियो एसे गोबा खालामना होदो र' नैयावबो मोनसे होदो ओमफ्राय बेबो मोनसे गोबां लामखाबाय नालाय 6 मनसो जागोन टटेलि जाफै दे जा दे माखौ गिलायदो ओइ गनखौ बोखारना होय एसे देरसाबबायानो खानो हागोन दा खानो हागोन ओंखारना थ'यै बाराबा जेरावबो थांनाय नङा इयो अमा बुन्दि लाबनाया बायनानै लाबनाया लोगोफोर एसे देरस्र' जाबाय आरो ओमफ्राय गोदोनाया एसे माबा फिसा जाबायमोन लोगोफोर सेब जाबायमोन ओंखायनो गोदान खास्लायनो होननानै नै हास'ना होबाय बोराया ओमफ्राय नै ओजोंहाय आरो आसल माखाया ताब होनलायनाय जागासिनो रहाय इदि खाजाया जाबाय खाजाबाय एसे हलं थलंखा माने हलं थलंबाबो गगोन दि गवा ओमफ्राय मा जाखैलाय एसे गवा ना दे होमबा जाबाय दे बोस्रोखागोन नायलाय लोगोफोर ओमफ्राय नै आङो फिसाला गिदिरनि फेभरेट ओंख्रि संदो आरो लोगोफोर नै आलु मटर आरो बुट ओमफ्राय भिन्दि आरो ना लोगोफोर ओरैबायसा मोजां मोनो आंना फिसाला गिदिरा भिन्दिखौ ओंख्रि संब्लाथाय ओमफ्राय आंबो मोजां मोनो मोननाया ओमफ्राय नै लोगोफोर मोनबायबो आं सिदा सिदि नोंथांमोननो मोननायखौल' देखायबाय आरो ना खामानियाबो साननैसोआ सान्दुं दुंनायजों जि खामानिहाय लोगोफोर भिडिअखौनो माने लानो सोलाबा टाइमखौनो होसोस्लाबनो हाया मोनगासिनो दङ आं लोगोफोर नै ओमफ्राय मोनबायबो आरो ओंख्रिया नै लोगोफोर बिथिंजाय आरो फान्थाव फ्राय मोनसे एवबाय लोगोफोर फान्थाव फ्राय न'निनोमोन बियो न'आवनो माने लकेल फान्थावबो दङ नालाय ओमफ्राय आङो लकेलखौनो एवनोसै होननानै फान्थावआथ' ओरैनोबाबो फान्थाव गिदिरबो दङ आरो ना ओमफ्राय आङो लकेलखौनो मोजां मोनो बांसिन ओंखायनो लकेलखौनो एवबाय आङो फ्राय मोनजायो बारायफोरावलाय आरो फान्थावफोरानो मोजां आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै मोनबायबो जेने थेने माने एवबाय आं नारा नाथा लोरबां देहाखौ लानानैब्लाबो
नोंथांमोना साननो हागौ आरो ना नाखौ बायनो जानो हाया गुरहैबाय थायो सान्दुं गोसायाव मायाव ओरै होननानै खिन्थु नानि मुहिनिया ओरैबायसा आरो ना लोगोफोर सोरबाफोर लोगो लाहरबानो मोनगोन खोमा ओरै होननानै थांफ्लाङो नाफोरखौलाय मानोथो बायना जाया नङा होमबा लोगोफोर बायना जानो हायो जोंबो फवासेयानो मेरला थैयो बोराय बुरै ओमफ्राय थेवब्लाबो माने नानि इन्टारेस्टआ ओरैबायसा माने नानि मुहिनिया बिराद मुहिनि गोनां आरो ना बेनिफ्राय ना लकेलफोरखौ माने ओरैबायसा मोजां मोनो जानोबो गुरनोबो लोगोफोर ओमफ्राय दायो आब'आ लोगो लानो फैदो आरो ना लोगोफोर आब'आ लोगो लानो फैदो नालाय लोगो लानो फैलायनायखौ आरो बहाथो थाङा होनबावदो ओरैब्लाबो माने ना होनबाथाय ख्लाब ख्लाब मोनखायो बिखाया फिसाला गाबनायलाय एसे गाबसाव खुसाव जा दोनलायगोनसो इलाय इसे राखांनायखाय ना गुरनो थांनो ओंखारलायबाय नै लोगोफोर आंहा जेखाइ खबाइ लानानै ओमफ्राय लोमजानाय इसे राखांबाय नालाय नाखौल' ख्लाब ख्लाब गोसोखांबोलायबाय ओमफ्राय ओजोंहाय नै आब'आ नेखानानै दंफैयो ओमफ्राय लोगोफोर बेयावनो माने सासे आगैया होनहरदोंमोन आरो मैयानि भिडिअ'आव सान्दुं गोसायाव ना गुरहैलायदो लोमजागुलायनाय बिदि होनहरलायदो आरो ना आंखौ ओमफ्राय नै दा थांनोसो ओंखारबावबाय आरो माने लोमजाबाबो गारनो हाया होननाय बायदि आरो ना गुरनायखौ ओं नानि मुहिनियानो आलादाखा ओंखायनो लोमजानाया इसे राखांबानो गुरनो ओंखारलायो दै लाखाबाय अर लाखाबाय दै लाबाखै आब'आ नोङो बेसराव जायाहाय आं गय सान्दुं गोसायाव गय जानो बायो आं ओरैनो माथाफोरा थिग नंखाया नालेंखरफोरा थौ जाखांबाय नै इसा गसाय लाथ' नेनानै थादो होमबालाय लोगोफोर दसे उनाव माने खोथागासिनो दं आरोना बेसेबां ना मोनबोगोन दिनै माने सान्दुं गोसानि 12टाल' जादो दासो लोगोफोर टाइमा 12टा एटा सान्दुं गोसानि नाया 12टा एटायाव मोनखायोना ओइ मबाइलखौ लाखिफैनो आं आरो बबाव लानो माइ थिखांबाय माथो एसे गोबाव ना गुरनायानो एकदम गिदिं गुरहैबाय सावथालफारा गिदिंहैदो दिनै नायानो गैया मैयासो जि मोन्दोंमोननो दिनै नायानो गैया थेवबो मोनसाबोदो र' एसे नै लोगोफोर नाखौ एसे मोनसाबोदो देखायनो र' एसे एसे मोनालायनाय गुरुनालै एकदम सावथालफारा गिदिंहैदो मोनबो साबदोहाय लोगोफोर नै नाया हुवा जायो गोजासो नै आंहा दा बोराया बोराय जायो गोजासै नै दाउदै मोनबोबाय मानि मोनबाय इ दाउआ हाथिटिउनि ना दाउदै नै इखिनि मोनबोबाय आरो ना लोगोफोर बिराद माने जेराव मेरावनो गिदिंहैनानैसो बेखिनि ना मोनबोदो दिनैयो नाखौनो मोनथाराखै लोगोफोर मोनबाबो माने नै बोराय जायै गोजासो मोनबोबाय ना सें गोरि ओमफ्राय बोथिया गैबाङाहाय मासे खारलांबाय बेखिनिखौनो गुराबा बहा मोनगौमोन ना लोगोफोर ना लकेलखौ ओमफ्राय नै साफा ना मोनबाय बारलांबाय मासे बाबा दै लाबो मा